ना बामी नास्राय मछली खाने वाले हैं सालिया इसलिए बहुत मेहनत कर रहा है वाव लोगोफोर नै दावराय मोसानाय नुदों आरो दिनै हेलो फ्रेंड्स वेलकम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिरसे बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ जोङो बिराद गोबावजों खनसे ना लांफैदों आरोना बे साथामजों बिमा फिसा ओमफ्राय नोंथांमोना नायलांबासो मिथिगोन आरोना स' जोबजासिम नायलांदो भिडिअखौ स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो ओमफ्राय जोङो दंफैयो थाइजौ बागानाव आरोना जोङो थाइजौ लांफाखानोसै आरोना दायो खाजि जाहैगोन आरोना थांजेन लायबाय ओंखारजेन लायबाय लोगोफोर दैया रानस्रावजोबनाय नै गासिबो सारनो हख्लायजेनसैलै जोंहा थांनाया गांसो गायजोबनाय नै बाहाय नै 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 थाइनै दङ बाहाय मोसौआ माबायदि बिसिनिथिंजायनो गङानो जा जंफार जंफारथारनो एकदमबारे नै थाइसे गोलैबाय खस्थ' खालामनानै गोलैबाय नै लोगोफोर थाइसे मोनबावबाय दासो खुफैदां सारहैसिगोन लोगोफोर जों जायगायाव सफैबायमोन दैयाबो बैहायनो दङ हनै ओमफ्राय जोङो थांफिननांसिगोन आरोना न'आव मानो होनबा मालिक गिदिर फैनो नागिरदों ओंखायनो दायो फैफिनगोन आरोना जोङो ना सारनो थाखाय बिदि ओंखारजोबलायबाय दा माय गॉड नै लोगोफोर जों हाग्रायाव जानो थाखाय पेपारावबो लाखादोंमोन आरोना संख्रि बानलु ओमफ्राय बाहायनो जासिगोन दानिया गामलाखौनो लाखाबायलै फाग्लासो गामलासेखौ जाजोबखाबायबो गोखैबो नोगोद गोथावबो नैबे जानायावनो नोगोद मासथारसिनबाव फैफिनलायबाय लोगोफोर जोंहा नै बिसिनिथिंजाय माइआ मोनबायबो ओमफ्राय जोंनिथिंजाय गायखांबाय रब्बा इतनी धूप है मेरे को यहाँ पर है देखो और वहाँ पर है नज़ारा देखो नज़ारा नज़ारा और यहाँ पर है हमारे लोकेशन ये है जारी जो हम मछली से खाते हैं रावबो लागाखै रावबो दागाखै जोंनि माल माथाखौ उधर इधर देखो मानी मुनी है मानी मुनी गैथारखाया नै लामाफ्रानो आयु बोरै थांगोनलै लाखियाथ' होलांबाय दे गायथारथानो जोंबो वा ना दंथ' ने सिङाव नै आयु होमबा हाबजेनबाय होमबा लोगोफोर दुगैबाय जोंना जायगाया लोगोफोर एकदमबारे दन्द्र सिङावसो आरोना हा जावजेनबाय नै सनिया थेजेनबाय जायगायाथ' बेन्दा दन्द्र बारिसो लोगोफोर दन्द्र जायगा दैया गोथौथार नैबाहाय ससेयाव सानजिया जों सारदोंमोन नाथाय भिडिअ हमग्रा रावबो गैयैखाय सानजिया सारबाय हनै मछली खाने वाले हैं सानजिया इसलिए बहुत मेहनत कर रहा है ओ रब्बा रात ना जान कर थोड़ी जियो सानजिया ना करना छोड़ साथ में ए रब्बा है ना रब्बा बोलो मत चले गो बस आं मोबाइल खौ लादोंमोन नै नै दैया रानहांबाय आरोना मामिया नै दै माबागासिनो ओइ ना ओरै नायालाय लोगोफोर नै दैया रानजोब्बायना ना फिथिख्रि माबा माबि नै ना थेंगोना बोरै हमनांगौ आंखौ गावगोनलाय फैथिबो नै नाया
नै लोगोफोर दैयानो थेबाबो थेख'नो हाया बोहैफिनलायबाय दसेनो दसेनो दुयो आरोना नै दैया लोगोफोर हमस्लाबनो हाया नै थादोंमोन आरो जाफिनलायबाय दैया ओमफ्राय बिस्रा नागिरगासिनो ना बामि नास्राय ना खान्दा ओमफ्राय नैबाय ना बामि दङ ओमफ्राय ना बोथिया नोगोद दंलै दैयासो हाला बे सासे सारनांगौ ओमफ्राय हमबाय थानांगौ आरोना बिजनेस लानोना सारनोसो लोगोफोर ना बामिया मानै मोनदों आरोना नै ना बामि नै नाया माखासे मुस्रियावबो हाबदों आरोना सुगासिनो नै बालाबाथिया नै नैबे जाहैबाय मुसारियाव खननाय बिसिबां नायनोसै सुदोंमोन नै मुस्रियाव हाबनाया बै बाथि मालाय लखबबाय नै बिनिखौबो दंबावो बुरजाबा लाबानो जायो सारगासिनो जा मोजां मोनबाय आरोना एबारना हले नै जा गोथौ आरोना लोगोफोर एबारना जा गोथौ एबाराव दख'नाजों थेनसै आरोना एबारनाव अन्थाइ थेबाय आरोना अन्थाइखौ अन्थाइ बेसेथ' हमोब्रा 세컨 다 잡아가려고 그래 찌개 잘 먹는 맛이 잘 나. 너무 달라. 지금 너무 나야 피가지. नै लोगोफोर दैयाबो नैबेजों फैगासिनो थाब थाब हमाबानो जाया नै नाया ओइबासिनो नै सारगासिनो सानजाया थाब थाबनो नै नाया मोनगासिनोबो बारबायमोन इदोल' नै हमना मोननाया नाया ओमफ्राय नै मुस्रिनिखौ नागिरबावनोसै नै लोगोफोर दानि मोननायखौ नै सुनो नागिरबाय आरोना दैयाव साफानो लगायदोनसै आरोना ना बोथिया नै फवासे जानाय मोनबाय ओमफ्राय नै माखासे ना सुखांजोब्बाय सायखांजोब्बाय आरो नै जोंहा दै लांफैलायबाय आरोना माने न'आव मटरा गाज्रि जादों माने साननै जाबाय आरोना जोङो दै रोगानानै जानाया ना ओमफ्राय नोगोद जेंगोल आरोना जिंगल जिंगल हो जेंगल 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 खौस में खबर है जंगल का नासा है नै बिस्राबो ना मोनबोदों आरोना लोगोफोर जमा सायगासिनो नै
वाव लोगोफोरनि दावराय मोसानाय नुदों आंहा दिनै वाव वाव नै लोगोफोर जोंहा अहाय सफैखो मोखांखौ नै जोंनि आंगोनि गामियाव सफैबाय आरोना बाहायसो सफैनांलायबाय आरोना लोगोफोर दुगैनोबो मोनासै ना लायनानै खयबारनि आथिं आखाइ सुनोसै ओमफ्राय मोनायाव नै ना लथ' संबाय आरोना ओमफ्राय जोगोनारजों नाजों संबाय उनाव जाखांबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय